नै बैसागो बोथोरनि जि मोजां जाना दं बोथोरा आंनि मबाइलासो हामा जाना दं ओइ मा नायबाय थादों नोंसोरो मबाइल नायदोंना इतना बिजी हो किसके साथ हेपि बैसागो लोगोफोर नै दंफां बिलाइ गोरलै गोरलै कलेजाव फैदो गेलेनाय जोंनि कलेजआ नैबे जोंनि कलेज आरो नैबेसोर आंनि लोगोफोर बे आं इमान मोजां बुंदो लोगोफोर बे मा बिबारनि मा दंफांनि बिबार बे नोंथांमोना बुंहरदो बिलाइ फिसा फिसा दंखायो बिबारबो Hah? Oh,